नाय बेनो चान्स बिपिएफजोंबो नायफिनजालाबा इउपिपिएलजोंबो नायफिनजालाबा क'क्राझार जनता पार्टियावनो गावखौ लिडारशिप बानायना लादो राजनितियाव एसे गिदिराव थाखानो मोनाबा गुन्दै गैयालै बेनोथ'ब्रा दा क'क्राझार जनता पार्टिया गोदान हिसाबै जोंनि जायगायावथ' दा लिडार गैथ'ना नोंनो जादो नोंनोथ' आसोलफोर थाब माहाजोन जानो लुबैदोंबा राजनितियाव नङाबा गुन्दै गैला सोर फाग्लायालाय फरनोलै बेलाय गोदान पार्टियावलाय बे जोंफोरबायदि बेकार सेंग्राफोरानो जेदानो होगोन ना राजनितियाव रायनोबो रोंनांगोन आसोल जेरै नै जोंनि फैसाजोंनो जोंनि टेक्सजोंनो सरकारा मा आसनि लादों अरुणदय मा दय बिफां गायनायनि माबानो नानि थावजोंनो ना एवनाय बेखायनो बेफोरखौ रायनो रोङो आसोल ओमफ्राय इलेक्सन गेलेनो फैसा गैया माथो जाबा लनफोर लाब्रबनो हागोन लन लानानै इलेक्सन गेलेनो ओमफ्राय नोंसोरो बिफाङाव गाखोनानै गोजौआव दिखांनानै उनाव गाहायाव दानखाना होबालाय थै जाम्बा नों गिरेल' बिदि टाइमावथ' गासिबो जों नोंजोंनो दं जों नोंनोनो होगोन गासिबो बिदि बुंनानै फैसा लागोन र' ओमफ्राय उनावहाय भटबो मोनला माबो मोनला ओजोंबो जाया होजोंबो जाया हाजंजं हुलाबारि हाजंजं ओमफ्राय उनाव किडनि फानबाबो जाला माबा हा फानबाबो जाला जानोसै सेटे मखलै फैनानै माखलै थांनानै मारै मा मुवा ओरै खोथा सावरायगासिनो दङ नोंसोर यावसो मेटेल मोटला नोंसोर मोनसे इम्परटेन्ट खोथा सावरायनो दं माथो मुरा जालायखोलै नोंसोर सानैयाबोथ' बेखार गोजा बेखायनो नोंसोरबो सिजिपि आव जइन जादों मा बिमा खर'नि सिजिपि इलाय मा बुस्थु इलाय आरे जाम्बाफोर कंग्रेस जनता पार्टियाव कंग्रेस जनता पार्टि नङालै क'क्राझार जनता पार्टिसो गोदान ना बुस्थुआ ओमफ्राय सोरथो जागोन जोंनि समस्तिनि लिडारालाय आंनो जानोसै रावबो जिहेतु बे पार्टियाव लिडार गैखाया गावनि पार्टिखौनो कनफिउस क'क्राझार जनता पार्टिखौनो कंग्रेस जनता पार्टि होनाय मानसिया मा लिडार जागोन मोदला न' इनसालमि डन इनसालमि नों आंनि लोगो जानानै आंजों लोगो जानो हाया नामा मानो माखौ मिनलाबायदों नोंजों थाफानाया माने जोंहाबो जेननाय बेखायनो जोंबो मोनसे गोदान पार्टि जागोन बेनो जागोन मोस्रोम जनता पार्टि हिरि नेसन बेखासो मानसियाबो इनो मा रखम जाता पेटा खोथा बुंदारो थुवाट मेटेल आंजों लोगो जानाङो सामथाइखौलाय माला साक्सेस जानाय नुहुरनाय ओइ नों बिदिना मोदला हा बा नों बिदिना मोदला जत थाखासे तात मोदलासे नोङो क'क्राझार माने मा बेखौनो मिथिनाय नङा आं मिथिया बेलाय क'क्राझार माने गोमोथिं इनिनो केन्डि दिनैनो बावदों गोमोथिं नङा खांखमा नङा थावनि एम्फौसो खांखमासो दा थावनि एम्फौसो एखे बुरबकफोर जिखुनु आं नोंसोर गैया दै आंना मोस्रोम जनता पार्टि जिन्दाबादसो ओइ मोदला बारा गरम नङा दो लागोन ओइ फै मेडेल थांसै गुन्दै जानो लुबैदोंबा आंजों फै नायसन आङो मुखि फैनो जाबाय दखल मेक्से खानै मानसियाबो मेक्से मा रखम मोजाले खानैबो लोगो मेके मेडेल जोंनि पार्टियावनो था नोंसोरो मा रखमनि मानसि गोजाले राजनितिबाबो रखम जायो मिथिगोन ना रायजोफोर दिनै नोंथांमोनखौ बेयाव खावब्ला नुजाफैनो होनायनि खारनानो जादों दिनै तामाम बरिया मोनसे हेभि टपिक लानानै माबा आयदा लानानै नोंथांमोनखौ बेयाव लेंहरनाय जादों नोंथांमोनाथ' मिथिखादों जानांगौ क'क्राझार जनता पार्टि आरो मोस्रोम जनता पार्टि मोननै गोदान आफाद जोनोम जादों होननानै गतिके नोंथांमोना गोनो गोथो जानायलाय दिनै अपेन चेलेन्ज खालामनो अपेन दान्थे बिदान्थि खालामनो मोननैनिबो पार्टिखौ लिडारखौ लेंहरनानै दिनैनि हाबाफारि माबाखौ बुस्थुखौ मा होनो एजेन्डाखौ लानाय जादों आरो अलरेडि जोंहा मोननैनिबो पार्टिनि लिडारा स्टेजाव लावथब दंखायो थ' नोंथांमोना बे पार्टिखौ मानि थाखाय दानाय जादों गोसो बायदि सोंनो हागोन खुसेर सेबनाय बायदि नोंथांमोना उल्टा पाल्टा सेबनो हागोन आरो डास्टबिनाव जाबोर नुजानाय बायदि नोंथांमोना जेंनाखौ दिन्थिनो हागोन सुस्रांनो हागोन हाया बेखौ नोंथांमोना बुस्थुफोरखौ सोंनो हागोन आरो जाय जेनो टाटा बाय बाय गुड बाय गैया नामा रबा जाम्बा एनकर स्पिकारमेनखौ बुंनोग्रो थ' नोंथांमोना सोंफुरलायदो मा खारनाव बेफोरबायदि राजखान्थियारि आफादखौ दानाय जाखो मा उद्देश्यआव सारमोनानो बुंदो दे मा उद्देश्य लानानै बे क'क्राझार जनता पार्टि आरो मोस्रोम जनता पार्टिखौ नोंसोर दाखो आं बुंग्रोनि होमबालाय नाङा आं बुंग्रोनि नोंसिना दा मोस्रोम जनता पार्टिया दा दर्शनाव बुं ओरैनोबाबो खांखमानिख्रुइ मोस्रोमा फिसासिनखा हेलौ माइ टेस्ट बुंनो रोङाबा चेनेलखौ होजाबा सेस क'क्राझार जनता पार्टिखौ गुबैयै इयुथ्सफोरनि थाखाय खामानि मावनो माखासे बेखार जेंना सुस्रांनो पलिटिकेल इस्युफोरनि सायाव बाथ्रा बुंनो सिस्टेमनि बागै बाथ्रा बुंनो एगजाम पेपार लिक जानाय बायदिसिना पलिटिकेल इस्यु बायदिसिनानि सायाव बाथ्रा बुंनो थाखाय आरो सोलायनो थाखाय बे आफादखौ गोदानै दानाय जादों बेबो इमारजेन्सि गोसो जाब्रबनासो दानाय होनलाय आंगा बुंस'ना आरो बे क'क्राझार पार्टिया माबोरै जोनोम जाखो बुङोब्ला दाख्लैसो सुप्रिम कर्टनि सासे लिडारा बेकार सेंग्राफोरखौ खांखमा एबा
कक्रच बायदि होनानै थाइ होनानै लाजि फोनांदोंमोन बेखायनो बे असिलायै बे हादराव गोबां कक्रचफोरा जोनोम जाबाय जोंफोरबायदि बेकार सेंग्राफोरा सरकारनि बाथ्रा बुंनो थाखाय मोस्रोम जनता पार्टीनि गुबै जोनोम जानायनि ओंथियानो जादों मोस्रोमा जेरै खौसेयै थायो खौसेयै हानजायै खामानि मावो थिग बेबायदिनो मानसि माहारियाबो जोंनि थामोनथा रैखाथि खालामनो राव हारिमु थुनलाइ गासिबो रैखाथि खालामनो थाखाय जोङो खौसेयै थानांगोन सरकारा जुदि जोंनि हेंथा मावोब्ला जों सरकारनि हेंथायै गसंनांगोन बे असिलायैनो बे मोस्रोम जनता पार्टीया जोनोम जादों मोस्रोमफोरखौ नुनायाव फिसा साननो हागौ नाथाय मोस्रोमा गावनि जि गुन गेदेरखौबो थिखांनो हायो खौसेयै बिसोरो गावसोरनि नांगौ मुवाफोरखौ बुथुमना लानो हायो थिग बादिनो जोंबो खौसे जायोब्ला सरकारखौ सोलायहोनो हायो एख' गैया माथो नोंसिना मोस्रोम जनता पार्टीया एख' थांखिबो गैया भिजनबो गैया मा रखरनि पार्टी बेलाय नोंसोरना मा दं ओरैनो कक्रचा जेरै बाक्सु सिं माबा दाखोर दाला सिं जि सिंफोराव एब्रानो थाखुमा थानो रोंगौ ओरैनो कक्रच बुंजादों नोंसोरो खामानि गैया उदाया बेखार ओरैनो कक्रच बुंजायाखै नोंसोरो नोंहालाय मा दं जेनेबा नोंहा मा दं नों बेखार नङा ना इलेक्सन देरहायनि सिगांनो मन्त्रि एमएलए जानाय बायदि मोनखाबाय नामा नोंलाय आरो देरहाबाबाथ' बोरैबा जालांगोन ना होमबा नों फैसानि थाखायल'सो लिडार जाफ्लादो समाज सिबिनो थाखाय जायाखै नोंलाय खोब फैयाखै गासिबो बेनोखा सोरबाया बुङो समाज सिबिनो थाखायसो राजखान्थियाव फैदों सोरबाया सोरखौबा रायनानै राजखान्थि खालामबायानो आरो सोरबा आफादाव थाफा थाफनि राजखान्थि खालामो थाङै थुङै बेनो फैसायानो मेन टारगेटखा गासिनाबो बे गासै मानसिया इनो मोखौ खिजानाया मा रखम खोथा बुंसै इनो रायजोफोरनि सिगाङावनो बावदोंलै रखरा माइगाव बुंनायखौनो रायजोफोर खुनु गोनो गोथो जानांला गासिबो कक्रच जनता पार्टीयावनो जइन जाफैदो आरो आंखौ भट होनानै देरहासार खालामहरदो उनाव नायदोलै ओमफ्राय आइयै फाइट डेभेलप खालामखागोन आं नङा रायजोफोर कक्रच जनता पार्टीयाव जइन जानाङा मोस्रोम जनता पार्टीयाव जइन जा आरो आंखौ देरहाहो बेनि उनाव नाय बे मुलुगाव जाफेरि बे मुलुग संसाराव मायायाव जौगाफेरि खामानि मावगोन आं ओरैबादि जौगागोन माने आयै दा बुंसैलै बेथो आरो नोंसोरखौ जों माबोरै फोथायनो बयबोथ' केनेडिफोरा बिदिनो बुंखायो नाथाय लंकायाव थांबासो राबन जायो बेखौथ' जों गोदो गोदायनिफ्राय नुबोखानाय आरो जों इदि नङाब्रा जों नङा आं इदि नङाब्रा नांगौबा दलिनाव सानो गोनां बिदि जाया होननानै आंबो इदि नङाथ' नांगौबा धोरोम बिजाब दांनानै समाय लाबावगोन आं या नाकसो मोदला तोर दोंना गैया नों दं मा रखम खोथा बुंदो रायसन जाम्बा इलेक्सन देरहानो थाखाय इम्पसिबोल खोथायानो फैया गासिबो जाजोबो नांगौबा रायजोनि थाखायनो थैगोन आं आया केन्डिडेटआनो थैबालाय सोरथो गेलेगोन सरि बावदों थैनो हामाराथ' जोंना बिजेपि पार्टियानो मोजांखालै जोंनाबो इउ पिपल पार्टियानो स्ट्रं खालै जोंनाबो बिपि पार्टियानो सरकाराव दं जेला माथो गोदान पार्टियाव जइन जाबावनो बेखौनो सानदों आंबो पार्टियाबो गोदान जाबाय केन्डिडेटफोराबो एसे संला मंलाद्राय सेंग्रा गथ' आरे आदै जेन जेट ब्रा जोङो जेन जेट मुभमेन्ट होनो फुराना मडेलनि मानसि ना मिथियालै इसोरना मोसौ नोंलाय आंनि एगेन्स्ट पार्टियालाय मानो लोगो जाफ्लालाबाय दं बावदोंलै दे होमबालाय कुकुर सैमा दंला पापिस्ट दे जाबाय ना होमबा उदला नोंखौथ' मानसिफोर गैयाबा जोख्लायहरगौमोन आं आच्छा नोंसोरनि बबे मोनसे पार्टिया नोंसोर देरहाब्ला आइजोफोरनि थाखाय मा मा सुबिदा होनो हागोन बुंलाय जोंनि पार्टिया देरहाब्ला आइजोफोरनि थाखाय स्पेसियेल अफार स्पेसियेल सुबिदा होनाय जागोन बांसिन आइजोफोरनि थाखायसो सुबिदा होनाय जागोन हिमन्त मामायालाय मा बै बिफां गायनाय माबा अरुनदय माबा माबिल'सो होदो आरो आंथ' बिनिख्रुइ बांसिन ट्रिपोल बारा सुबिदा होगोन ट्रिपोल जिखुनु बिसोरनिख्रुइ जोंना मोनसेबाबो बारासिन सुबिदा होगोन होमबालाय जोंनाबो नोंसोरनिख्रुइ मोनसेबाबो बारासिन सुबिदा होगोन होमबालाय आरो नोंसोरनिख्रुइ मोनसेबाबो बारा सुबिदा होबावगोन आरो नोंसोरो मा सुबिदा होगोन बेखौल' बुंना नोंसोरो फार्स्टआवनो जों देरहाब्ला आइजोफोरनि थाखाय हौवाखौ माबोरै बाहायना जानांगौ आरो जेबो मावालासे जेबो खामानि मावालासे माबोरै माहाजोन जानो हायो बिनि फ्रि कचिं होगोन जों देरहाब्ला आइजोफोरनि थाखाय थिखांनायनि उनाव माबोरै खिथु सुवालासे थानो हायो बिनि सुबिदा होनाय जागोन जाद्रायालै बेना आंखौ देरहाहोयोब्ला हिनजावफोरखौ हौवाफोरा सानसेयाव खेबथाम खुलुमथारनाय आयेन बानायना होगोन आंखौ देरहाहोयोब्ला गासिबो बिउटि पार्लाराव गोरलैनो हाबनो हानाय बायदि बिउटि पार्लारनि दामफोरखौ खमायना होजोबगोन बोरै जागोनलै माथो मोननैबो पार्टिनि लिडारफोरखौनो एसे खर' गाज्रिसो बादि मोनबाय आं सोर मा बिदुं बुदुं बुफैगासिनो हा इउ पि पि एल नि गुन्दै जाग्रा नामालै ना बि पि एफ नि गुन्दै जाग्रा आं हले बे जानला मेनला दाबरलाबायनाय पार्टिफोराव जइन जाया दै आंनि मेगन सिगाङावनो
50,000सो जइन जानाय देखायनो गोनांगोन अब्लासो हाबगोन आं जागोनब्रा दे गरला बुजाब जेरै खांखमाया स्प्रे होबाबो थांना थायो बांग्रि मावब्लाबो बारहुंखा मावब्लाबो जेरै सिंफोराव एबोनानै थांना थायो बेबायदिनो जोंनि पार्टियाबो अमरै थाबाय थागोन नोंसोरो मानसिनि जेंना सावरायनो गारि मा कक्रोच एन्सफोरनिल' बाथ्रा सावरायगासिनोब्रा देरहाबायब्लाबो नोंसोरो कक्रोच फार्मिं मोस्रोम फार्मिंसो बानायगोन नामाब्रा फाग्ला बिदि जाद्रायाब्रा मा मोस्रोम फार्म बानायलाबायनो बेलाय दे आरो मा सुबिदा मोनबावगोन गावबा गाव पार्टिया बुं आदै बुदां जों देरहायोब्ला न'खर न'खर एसि होगोन एसि नाथाय जोंनावथ' कारेन्टआनो गैया कारेन्ट गैयाब्ला नेचारेल बारखौनो होगोन जोङो खोरखिखौल' खुलायै दोन मिथिंगानि बारखौनो गुसु बार होनाय टेक्न'लजि दिहुनगोन जोंनि पार्टिया देरहायोब्ला एभ्रि सानडे जोङो चिकेन बिरियानि होगोन चिकेन बिरियानि जोंनि पार्टिया देरहायोब्ला माइरं रेसन मोननाय बायदि जोङो अमा बेदरखौनो रेसन होगोन अमा बेदर फ्रि जोंनि पार्टिया देरहायोब्ला मोनब्रै मोनबा गामिनि गेजेरावनो जोङो गंसे एयारपर्ट बानायनांगोन एयारपर्ट नोमफानि दुब्लियाव बानाय नों बेसे जायगा गुवार नांगौ मोसौ नोंखौ बुंथिना होनदो जोंनि पार्टिया देरहायोब्ला आं सान्दुं दुं होनबानो दुंनांगोन आं अखा हा होनबानो हानांगोन बिदि टेक्न'लजि दिहुनगोन हिरि बाङाय बेसे जाबाय नामा जाम्बा सोरथानो जोंनि पार्टिया देरहानानै सरकाराव फैयोब्ला गामि गामिफोरावनो मेट्र' ट्रेन खारनाय बानायना होगोन आं मेट्र' ट्रेन बबेनिफ्राय बबेसिम सार दाथ' बेखौ फिक्स बुंनो हाथ'ला जिखुनु साहा दखाननिफ्राय पान दखानसिम थांनोबाबो मेट्र' ट्रेन गाखोनो हानाय सुबिदा बानायगोन थारमाने 1 मिनिटनि लामाबाबो मेट्र' ट्रेन जेब्ला आङो रायजोनि दुखु जारला खस्थ'फोरखौ नुयो अब्ला आंनि बिखा समफ्ल हारा बेगें आमायथुफोराबो दुखु जाफालाय लाङो बेखायनो आं रायजोफोर नोंसोरजों दं आरो नोंसोरजों थाबाय थागोन खालि आंनिल' बे खेबाव भटखौ होनानै खुनुरुखुम मानबायबाबो जयगत्त खालाम देरहाहोथार रायजोफोर बे आंनि गोलेरनि मोदै होनलाय एगेन्स्ट पार्टिनि बडिगार्ड जे बुंना नोङो ओमफ्राय आरो दे सोर मा सुबिदा होनो हाबावगोन बुं जायनो बांसिन सुबिदा होनो हागोन बे पार्टिजों थागोन जोङो मा सुबिदा होनो हाबावगोन जोङो न'खर न'खर फ्रि वाइफाइ होनो हागोन फ्रि वाइफाइ होनो हागोन जोङो न'खर न'खर साला गावनो हिनजावनियाव हटस्पटनि पासवर्ड बिनानै थैयो फ्रि वाइफाइ होग्रा नोंखौ दौनो जेबो बुंथिना होदो रटा मिथिनांगौ जाथ' र' आइजोफोर जोंथ' जिमफोराव थांनो सोलाबखाया बेखायनो बै बिजनि क'क्राझार चिरां उदालगुरि बेफोर गासिबोनि लामाखौ ओरैबादि गाज्रि खालामगोन जाहाथे गारि सालायनायाव जाम्पिं जानानै अलरेडि एक्सारसाइज जाखानाय बायदि फाला बुङोब्ला नोंसोरलाय जों देरहायोब्ला गिबियावनो जोङो गोरिब गैया खालामगोन गोरिबानो थानाय नङा माने माब्रै थारमाने जोङो गभमेन्टनिफ्रायनो डाइरेक्ट गोरिब होनाय सोदोबखौनो बोखारगोन जायनो गोरिब निखावरि जानो गैया होनना बुंगोन बै सुबुंखौनो जोङो 5 years जेल जाहोगोन अब्लानो अट'मेटिक गोरिबा गैया जालांगोन रायजोफोर मालाबा मानिनाङा बिसिनि बाथ्राखौ सिमाव बखिनाय होनना सानला सिमाव बखिदों होननानै सानना लाबानो जाबाय बिसिना जेबो साइन्टिफिक प्रुफ गैया जोंना साइन्टिफिक प्रुफ गोनां नै बिसोरो खांखमाफोरा इलेक्सन जोबबानो गासिबो बिरलांजोबगोन बिसोरलाय मोस्रोम पार्टिया जेबो गैया साला न' गैजारा आलासिलाय थागोमला बायनाय गाफ्लेलाबा जाबाय जाम्बा आं देरहायोब्ला $1 फैसाखौ 1 रुपिजों समान भेलु गोनां खालामगोन आं देरहायोब्ला फ्रियावनो फैसा मोननाय स्किम लाबोगोन आं मिथिबाय डिजिटेल स्किम डिजिटेल सिस्टेम सोलोंगोन AI फोरोंना फैसा खामायनो फोरोंगोन AI जोंनो फैसा मोननाय खालामहोगोन नों सानथाय खांखमाया थै थांसैलां खांखमा पार्टिनि लिडारानो खांखमाखौनो गियोबा बोरै जानो जालालै